हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय नै आंनिया लोगोफोरा इनिफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहा न' खाथियाव जोंहा बाजै लाहानि फिसालानि बार्थडे दङ आरोना नैसानि फंबाय ओमफ्राय दा बिसा फंबायनि बार्थडे दङ आरो बेयावनो दा थांनो नागिरदों ओमफ्राय जि लिंफैगासिनो आंखौ खामानि मावनो होननानै बार्थडेआवहा ओमफ्राय दा इसोर साथामदो लोगो लालायलायनानै आंखौ लिंफैदो आरो ओमफ्राय आङो रिल्स भिडिअ बानायखादोंमोन नालाय ओंखायनो दा नै गरमबाबो देलायनानै ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना आंनि मोजोमस्रि इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला थुदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोरा हनै आंनिया नै जेब्लाबो आंनिया लोगोफोरा इसांल' जाखायो गोदोर गोदोर आंनि गोदोर गोदोर गोजा नै लोगोफोरा आंनिया मायाबा बुंनो नामायदो बिराद रायलायनो गोसो दङ इउटुबावहा ओमफ्राय बिसोरखौ दसे देखायना होनसै आरो चेनेलखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम ओमफ्राय शेयार खालाम फल' खालाम जोबजासिम नायबाय थां ओमफ्राय थांनोसै बार्थडेआव ओमफ्राय मामोनलै जालायलायो खामानि मावनो बिदिबा नायलांबाय थादो नै बे बारसा तानि होनना मोसाग्राया नै टिप्रिया डेन्जार मोसानो हायो उदै सिमावनो हायो मैसुगुर सिमावनो डेन्सुगुर सिमावलाय र' थाब हरसै टेव डेन्जारसो जोंहा माबासो रामदेबसो रामदेबिसो न' रामदेब बाबा नैबे बेयो जोंनि थानसालि बानायगासिनो जायाखै दाबो नैबे स्कुल नैथिं दुब्लि थांनाय गिरुवा थांनाय बिराद मोजां लामाया बार्थडे बया बालिसो गेलेगासिनो हनै सोरनि बार्थडेमोन देलाय खिथालाय सोरनि बार्थडे नै बिनिसो बार्थडेआ गस्ला फाख्रा गाननायनि नागिन बायदि नुदो केकआ लाबोना लाबोआखै दिमां माबायदि केकआ माबायदि बार्थडेनि नै हांसो फुथारबाय हांसो मानै मोदानजोबदो आयो नुजाबावनो लाजिबावो अयनायसो मंगलबार होनना मिथिया होनदो खिथादो दे मानो हांसो फुथारदों नोंसा बार्थडेनि थाखाय सोरनि बार्थडे आंनि फंबायनि थाखाय आगैनि मा लोंदो मा लोंदो जुमाय जुमायसो मा सोर होनाय नोंलाय जुमायखौलाय हा सोर होनाय अ माबायदि जुमाया आयु बिदिसो जुमायानो जुमाय लोंग्राया सोर बे जुमाय लोंग्राया अंकितसो दां जुमाय लोंग्राया अंकित बर' हेल' जाबाय मा लोंदो होनदो नोङो मा लोंदो खिथालाय मा लोंदो अंकित मा लोंदो अंकित सुमालाय खनसे होनलाय जुमाय नङा स्प्राइटसो मा स्प्राइट
Sprite जुमाय नङा नङा दे लोगोफोर स्प्रेड नङा जुमाय नङा दे लोगोफोर जुमाय नङा दे लोगोफोर जुमाय नंगौ बार्थडे केक खानो रेडि जाबाय आयौ आदा दिमा बायगोन मा होनदों कि खालामगोदियाव हेपि बार्थ आदाया हागोन दै नों जा दै थाबाय दा दांना दे हामा दांना गेब्लेबाय बिबारा थरसे बिबारा आं जागौमोनहाय आखाइखौ ओरैला रोङा आगदाथिंबाथाय आब'नोबो दौदो आब'नि सानो आं मोनजायाखैनो सासेयाथ' सिलायाव दिमांनो दौला निकि नै बार्थडेनि मिस्टि केक ओमफ्राय निमकि इनिफ्राय लोगोफोर दा बियो नेक्स्ट बार्थडेनि भिडिअ'मोन आरोना बेबो जोंहा आदै लाहानिनो फिसाजोनि बार्थडेमोन इनिफ्राय 9 जुलाइआवनोमोन आरोना बेनि बार्थडेआ ओमफ्राय आङो भिडिअ'खौ इडिट खालामनो मोनाखैमोन आरो गरमदोनो इडिट खालामनो बानानै खालामाखैमोन आरोना इनिफ्राय आङो बे भिडिअ'खौ बेयाव होफानाय जाबाय आरोना बार्थडेनि बिलुन सुग्राफ्रा जाबाय बार्थडे जि नै ड्रेस गानसोबाय गाग्रि गानजोब्बायलै बार्थडेनि दै गरम बोथोरबाबो लेहेंगा वाव इनियाथ' बिउटि वा बिउटिफुल नुखादोलै माबाखौ ड्रेसखौ आंसो गाननो लुगैबाय जोमनाया गासिबो बिब' बिनानाव दे हानसै ना हादो दे Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Mama kamu dong. Abang mana bu? Mom ke kemarang mon.
Happy birthday. खोमोर खोमोर Unek menurut dia. दे आबै मुखो दे Sana yang. Aku ya saya nih. Saya. Mày phân lan này cơ. Phân lan ha. Bener. Lagi ya tar. Ini mana? Buat dia deh. जाबाय दे जाबाय नोंबो Abun đâu đó, abun đâu đó. Kau dang. Aku saya ke abun đâu đó deh. Abun दे nih. माहाय Nih itu main makan. Abun đâu itu. दे रंगिनायाबो दौदो थुनलायनो दे रंगिनायाबो हानानै दौदो दे भिडिअ लानो दे नोंसो हानांगौलाय रंगिनाया Không gini ha, kau. रंगिना हानानै थुनलायनो Iya. बाबानोबो दौना होदे दायो हेपि बार्थडे 100 बोसोर जोरथो थुनलाया सोलालाय दे एबार खावलायदो थुनलाया एबारसो फादारखौ माबानो मोनसिगोन केक दौनो मोनसिगोन गैयामोन जा केक हानाय समाव गैयोमोन आंलायना खोमसिबाबो Ay, kumayaw. ब लाइनासो थांना हास्राबाय नङा केमेरामेनाबो देनजारलै सटेटेनो Ini baru nih tangan. गोलैगोन सासे हमना हो गोसोम गोसोमसै Kuria sing menengko. नुवासै आं दौनायखौनो र' भिडिअ नुनानै ना Jabai. Mau. Ini benar फाजायानो Baba nu lah. नै फाजाया मोनबाय लाव दाउ मटर दैलां गोथाव मा ओंख्रि जाखो बार्थडेनि Uma bidon motor. सबाय दाउ Sobai dau. Empat ikan. जा टेस्टि न Tasty boria tasty. Tasty tar. Abu Mwjwmsri tasty boria tasty. नोंलाय गोथाव मोनदोंना मोनाखै Tasty. गोथाव मोनदोंना मोनाखै Duh. जोगोनारा जा गोदैखाना Oh. बहुत जा टेस्टि बहुत जोगोनारा अच्छा गोदैथारमोन बहुत अच्छा दिनैनि बार्थडे जाबाय थुनलाइनि बार्थडे जों ओंखाम मोनजाफैदों बियो न'नि जाबाय जों आलासि